माइनिखौ मानसि आरो ओमफ्राय एन्जर बननो हागोन नोङो इयाव दै रोगाना गाइस वेलकाम टू माय बेक यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि चैनलाव गासैखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायना हरनायखौ जासिहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ दिनै मोनसे भिडिअजों नोंथांमोनजों फैलायबाय आरो आङो दिनैनि भिडिअ मा जागोन नोंथांमोना जोबजासिम नायबानो बुजिगोन आरो बेनि आं दिनै खर' खानानै फैदों आरोना खर' खानायनि जाहोना मा नोंथांमोना जोबजासिम नायबानो मिथिगोन आरोना फाइनेलि आंनि भिडिअआनो जाहैबाय माने आङो गम हानो फैदों आरो ओमफ्राय दा नै दुब्लियाव दंफैयो बे गमा नैबे आंनि खाथियावनो दङ बेनिफ्राय आङो दख'ना सरि लाबोदों बेयाव बनानै लाखाबाय बेनि आं दिनै ब्लुटुथबो लाना फैफादों आरोना मानो होनोब्ला हारसिं फैफादों ओमफ्राय बोराया जोंहा ट्रेक्टराव थांफादों आरोना ओमफ्राय दा बे ट्रेक्टरनिफ्राय मोनफैबा माने फैगोन हानो होननानै हारसिं नालाय नै दैखौबो बिदि बथलावसो लानानै फैबाय ओमफ्राय आं दा हानायखौ स्टार्ट खालामसिगोन आरोना ओमफ्राय आं नोंसोरनो देखायनो थाखाय माने मुथासे हादों आरोना दानि नै बिदि मुथासे हाबाय माने बैखौ आं हानानै लाग्रोदों आरोना हानायखौ देखायलांगोन आरो बोरै हानांगौ माने बाराद्राय गोलाव हानाङानो आरो फार्स्ट टाइम दे आंना गम हानाया जिबनाव दिनैसो फार्स्ट टाइम गम हाबाय माने उन्दैयाव सिगां नुदोंमोन आरो जों थाखोमानाय गेलेलायोमोन आरोना गम गेजेर गेजेर ओमफ्राय फाइनेलि माने जोंहा बोराया बेखौ बेनि बेगरखौ आरोना अनलाइनाव अर्डार खालामनानै फोबाय फोनानै दा नै बिदि जाबाय आरोना फाइनेलि ओमफ्राय बेखौ बिदि गुसुं गुसुं हानांगोन आं दा बेखिनिखौल' जास्ट नोंथांमोननो देखायनो होननानै हानानै लाग्रोदो बिदिनो आं हालांगोन बोरै हायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आसा खालामनाय थाबाय नोंथांमोनाबो जोबजासिम नायगोन होननानै बिदिबा नायलांबाय थादो आमनो दा आंनाथ' स्टेन्डबो गैया भिडिअखौ लाबोबाय थानायबो जाया ओमफ्राय बिदिनो गोजानाव दोननानै भिडिअ खालामनोसै आरोना मोजांबो नुनाय नङा आरो गाइसमोना बिदिबा नायलांबाय थादो आरो बेखौ गानखांना लानानै आं हालांबाय थानोसै गोदानै फैनायफोरा अननानै सापर्ट खालाम कमेन्ट खालाम आंबो नोंथांमोननि भिडिअखौ नायनानै माने सापर्ट खालामनो हागोन आरो सान्दुंआ बोरै नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आरोना जा सान्दुं गोसा आरो ओरैबायदि सान्दुंनि आं सायाव दंफैयोमोन नालाय दा सान्दुंआव फैबाय आरो जा सान्दुं जानानै हाया माने सान्दुंआ गोजौआव मोदानजोबो आरो नै दा आं हानोसै गमफोरखौ बेखिनिखौ हानो हाजोबो ना हाजोबा दिनै हानाय नायनोसै आङो खासिखौनो लानो बावगारदों दैदो ब्लुटुथदो बेयावनो थासिगोन दानि एसे हानायखौबो आं लाफानोसै नोंथांमोननो देखायदो नालाय फार्स्टआव बे खासिखौ आं लाबाय आरो आलाय सिलाय जागोन नालाय बेखौ मोथिबो खाजाया मोथि खानाङा होनदों बोराया बेनिफ्रायनो बिदि दख'ना सरि लाबोनो होदों ओमफ्राय जै हाखाङो आं माने बिदि थख' थख' ग्रोब ग्रोब गालांनोसै बिदिबा नायलांबाय थादो माने ब्लुटुथआव दोनबाय आरो मबाइलखौ ओमफ्राय मोजाङै नुगोन ना नुला मिथिला हमग्राबो गैया आं बिदिनो भिडिअ खालामलांनोसै हानायखौ माने जागायनोसै आरो मोजाङै नुगोन ना नुला आं मिथिला आरो बेनिफ्राय आं बे खाथिनिखौ हाग्रोनोसै आङो मोसौआनो गाफै गाफै जाजोब्बाय आधा गोलैजोबनानै दङ आधाया नैबे आं दा हानायखिनियाव बिराद मोसौआ नस्थ' खालामबाय फार्स्ट टाइम हाबाय नोंथांमोननि न'खरावबो गम गायफेरदोंना गायफेराखै अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय गम दोङोबा कमेन्ट खालामबानो जाबाय आरो गाइसमोन बिदि हाबाय सान्दुंजों मोदानजोबदों खोमाहाय आधा खननाङोन आरो बेखिनियाव आं दा हानायखिनियाव माने मोसौ नस्थ' खालामजोबबाय नालाय बे गोलैजोबनानै दङ खनसेनो बुरजा खानो हाया माने गमखौ माइ रखम नङा आरो बेलेग नालाय बेयो फिथाइया सु रखम दंजोबो नालाय जोयो दा
माइखौ दोननोसै आङो दख'ना सरि बनायाव फिथाइयानो गैया नैखौथ' फिथाइयानो गैया मोसौआ जाजोब्बाय नालाय बेखौ मानि थाखाय लाफानो बेखौ माने हाफायालासिनो फिथाइ गोनांखौ बासि बासि हादों नालाय बेखिनिखौ थाब हानो हायाखै जेराव मोसौ जास'यैदोंनो बेखौ फटनो हानो हागोन आरो बेखौ गैयानो फिथाइयानो हाफा फानाय जायो बेखौ आं बेखौ गारखाबाय एन्जर बन दै रोगानानै बननो हानाया माबा नङा इयो हानजोब्बाय हायै हायै हाखांबाय बुजायैनो हाखांबाय जोङो दंबावो आरो एन्जर जावदोंमोन माने बेयावनो थालांबाय नै जावग्लुंजोब्बाय बेयाव एन्जर दंमोन बमखौ बुरजाथार लांदोंमोन आरो गरमाव एन्जरा लांनाय गोजायो गरमनिफ्राय बख'नाय बिदि हाना दोनदों ओमफ्राय थानायखिनिखौ हाबावनोसै बोरायाबो फैबाय नै थांबाय हागासिनो माइखौ जेरै हायो बिदिनो हायो बिदि बुथुमनानै सानदुङा जा गोसा बै दख'नायावबो बुजायैनो दोनहैबाय ओमफ्राय बेखौ दख'नायाव जानानै लाङो बेखिनिखौ हाखांजोबबा लांसिगोन आरो जों गमखौ जों आइबासो फार्स्ट टाइम नालाय बेखौ माने जेबो जानो थाखाय माबा खालामनाय जानाय नङा नेक्स्ट टाइमाव गायबावनो थाखाय बेखौ जोलै लाखिफिननाय जागोन बेखिनिखौ गायफिनजोबनाय जागोन आरो जेबो माने गुन्दै खालामनाय जानाय नङा आरोना गुन्दै खालामनानै जायो नालाय गमनिफ्राय फेरेदनानै बिदि खालामा जोंहा जोलैनि थाखायसो मावदो एबारो बेखिनिखौ जोलै लाखिजोबनानै नेक्स्ट टाइम गायफिनगोन नैबे खनासे नै बेखिनि खनासे दङ बेखिनियानो बेखिनिखौ हानानै थुब्रायजोबनानै दोनदो हाखांजोब्बायानो बेखिनिखौ हानानै थांनोसै आङो माइजों एखे आरो हानाया माइनिख्रुइ जोसिनो आरो नैबे फिथाइया बिदि सुसु दङ नालाय सुसु दङ जोसिनो आखाइयाव थुब्रनायफोरा माइनिख्रुइ मानसिनो आरो